আমি আজি এই আপনার নিউজ চ্যানেল যোগে আমি নবীন স্যারক ধন্যবাদ দিও যেহেতু আগে পিছে আমাক হোক 15 আগস্ট হোক করম হোক অশেষ সহায় করে আমাক যেতিয়া আমাক কিবা এটা সহায় বিচাৰিব যাওঁ মানা নকৰে আৰু যিখিনি বস্তু আমাক লাগে আগৰ পৰা সহায় কৰি আহি আছে আৰু আমি আশা কৰোঁ বিশ্বৰলৈকে আৰু এই সহায় কৰি থাকিব আৰু আমাৰ যেহেতু আমাৰ গাঁৱৰ ওচৰতে আৰু আমাৰ লগত বহুত আটাচ আছে সেইকাৰণে ভাল এটা মানে কি কয় ভাল আমি পাওঁ তাক বহুত ভাল পাওঁ আৰু বিশেষ কৰি যেতিয়া আমি ল'ৰা স্পেচিয়েলি আমাৰ ল'ৰাকেইটাক বহুত ছাপোৰ্ট কৰে আৰু কিবা এটা সৰু কাম হওক আমি কিছুমান কাম মানে আমি ছাপোৰ্ট নাপাৱাৰ কাৰণে কেতিয়াবা যাওঁ তেতিয়া বহুত ছাপোৰ্ট কৰে আমাক যিকোনো হয় কেতিয়া মানা নকৰে আৰু এইটো কওঁ আৰু নবীন গোহাৰি ছাৰ আমাক এই বলটো দিয়াৰ বাবে আমি ভৱিষ্যতত বল খেলি আগুৱাই যাম বুলি ভাবিছোঁ এইখিনি কৈ মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ ফুটবল খেলি মই ভৱিষ্যত আগুৱাই যাব বিচাৰিছোঁ खुलुमबाय नोंथांमोननि बे बर' खौरां नायगिरि गासैनिसिमबो आंनिसिम खुलुमनाय आरो हामलायनायखौ जासिग्रोनाय जाबाय आरो नोंथांमोननि बे रादाब बुथुमगिरि बयनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिबावनाय जाबाय दा आङो जोबोर गोजोननाय मोनदों बेयाव सानफ्रामबो आं नुलांबाय थायो बे फिल्डआव हिन्जावसा आरो हौवासा गासिबो जयै लोगो लानानै फुटबल सोलोंबाय दङ प्रेक्टिस खालामबाय दङ बेयाव फोरोंगिरिबो दंमोन दिनै नाथाय मोनसे जायगायाव फुटबल सोलिबाय थानायखाय फोरोंगिरिया बेयाव नुजाफैनो हायाखै होननानै आं मिथिनो मोनदों दा आङो बिथांमोनखौ थेवबाबो लोगो मोननानै जिखिनि एसे लोगो मोननानै बिथांमोनखौ आङो जोबोर गोजोननाय मोनदों आङो दिनै बिथांमोननो फुटबल राननानै होफैदों बिथांमोननि गेलेनायखौ नुनानै आरो बिखेखयै आङो हिन्जावसाफोरखौ गेलेनायखौ नुनानै बिसोरनि गोसो मोदोम दुंखांथों होननानै बिसोरो गेलेनो लुबैबावथों होननानै बिसोरखौ नुनानै जाहाथे गेलेबावनो हायो लुबैयो बेखौ आङो आखा खालामनानै बे दिनैनि आङो फुटबलखौ राननानै होफैनाय जादों बेनि अनगायैबो आं गुबुन गुबुन जायगायावबो होबाय दङ जि एसे हायो थरसे थरनै बेखायनो गरसे गरनै रांजोंनो आङो हेफाजाब होबाय दङ दा एसे सिगाङावसो आङो दिननाथ एमइ स्कुलावबो ओरैहाय उरांपारायाव होबोदों आदिबासि गेलेगिरिफोरनो नैयाव गोबां गलाय मोन्देर कास्टनि प्लेयारफोरा गेलेदों बेखौ जोबोद मोजां मोनदों आङो नैबे मायंपारा गामियाव आरो मैयाबो आङो हुदुकाटा आरो रामसाथारि गामियाव होदों बिनि सिगाङावबो आं खासिबारि गामियाव होबाय दाख्लैबावैसो आरो दरनैसो दंबायो बेखौ आं दासान्दिनो रानबाय थागोन हानायसिम आङो हेफाजाब होलांबाय थागोन ओरैनो एसे एला एसेबां हायाब्लाबो आङो एसेखौ होलांबाय थानो हागोन आरो गुबुन गुबुन माबायावबो बिथिङावबो आङो होनायनि बेबस्थाखौ लायो आरो गिबियाव आं नोंथांमोननि बर' खौरांखौ आंनि गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय आरो लोगोसे बेजों लोगोसे बर' खौरां नायगिरि बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरग्रोनाय थाबाय बाथ्राया जाहैबाय मा आङो बिथांजों दिनैसिम बेरायफानो मोननाया मास मोनथाम मोनब्रैसो जाबाय जायखियानो जा बिथांखौ आं सिगाङावबो नुबाय थादों बिथाङा थारमाने बेबायदिनो खालि फुटबलल' नङा गोबां मुवा बायदिसिना होनानै गोबां मानसिखौनो सहाय होदों जानो गैयैफोरनोबो एसे एनै गावनि हानायखिनि थाखाबो होयो ओमफ्राय आरो बिदिनो बायदिसिना माबा माबि अनेक बुस्थु होयो आरोखि दा नामजों माने किसुमान बुस्थुनि नामफोरजों बुंनानै फोजोबनो हायै रखम जाहैदों जायखिया दिनैनि दिनावबो फुटबल होनाया होफैदों ओमफ्राय आं रायलायना मोननाय बायदियाव बिथाङा होनदों आरोखि माने जिहेथु गासैबो जायगायावनो सरकारा नायसनजोबनानै होजोबनो हाया थिग बेबायदि जायगायाव किसुमान माने खायफा माने मोनथिस्लाबै जायगायाव बिथाङा माने नांनायखिनि बुस्थु गाव हानायखिनि बुस्थुखौ होफैदों आरोखि बेना थांखिया बेनो जाहैबाय जे माने जाहाथे खेला गेलेनानै सासे गोरों मानसि जायो माने फरायनाय लिरनायल'जोंथ' जाला दानि जुगाव खेलानाय मोसानाय रंजानाय बायदिसिनाबो थाफानांगौ बे हिसाबै बिथाङा दिनै खेला गेलेग्रा मानसिफोरखौ नुनानै फुटबलखौ लाबोना होफैदों आरो बे फुटबलजोंनो जाहाथे उनाव साक्सेस माने जाफुंसार मानसि जानो हायो बे आयदाखौ लानानै बिथाङा होफैदों ओमफ्राय आसा खालामदों आरो बेयाव माने गोबां जाथिनि मानसिफ्रा गेलेदों नालाय जे बेयाव सावथाल दङ एसामिस दङ बर' दङ बेबायदि आदिबासिफोर दा बेबायदिनो जमा गेलेदों नालाय बेफोरनो होफैदों आरो बेखिनि